नानी ओइ नानी बन लायनो होननाया दाबो जायाखै नोंहा जाबाय माबार आयै रुवायाबो उननो मोनाखै माराम जाजोबथारबाय माथो थौ रुवायानो बौगोन ना बौला जाखोथाय सान्दुङाबो बिराद गोसा Ê! Bố thằng nơi đừng lại. आदा बारियाव बन दानैनो एफा सान्दुं गोसायाव आंनि हिन्जावखौ सरि नानिखौ मानो हाग्रायाव बन दानो लांफानो नागिरदों गुमै आदा आया गुमै सोमफ्लांबाय थायो थौ होमबालाय आंबो थांफानि दा थांनानै डिस्टार्बल' खालामहै नोङो साला आरो बे मोद्लाया बोरो बहा थांलायखो बन दाननो फैनाया मिन्थिया अबहाय थांखोथाय अबावबासो दंहैदां मानसियानो माबे आदा बन नागिरना मेंनानै दसे मबाइलसो नायलाबायदोंमोन आं माथो नों दाननायानो बुरजा जाखाबाय थोसिगोनदां बेनो थोनोसो होनदों नोङो बनखौनो नागिरबाबो मोनाखै गाव गावहा माथो बनखौनो दाननो रोंथारा रोङा जाबाय ओंखार आं दाननि लाबो रुवाया नाय जोंनिखौ नुबाय जोंनि बोलोफोरखौ आया बेलाय माथो जेबो रोंखाथारा ओरैनो दुगा जाफैलाबायो दानलाबोलां थांदो बेखारसो नोङो फैदो सानाव गोसोआव बेबायदि मावजाबाय थायो नामा गोसोम जायो दोनथ' बेफोरो दसे जिरायसै ओरै फै बावहाय जिराय नों आंखौ गोसथोगोन ना गोसथोआ ओइ नों आंखौ लागोन ना लाया थै आं लाजियो होनदों मानो लाजिनांगौ नों बिदाखौ गिदों नामा जेबो गिना आं दं आं लाजियो होनखाबाय दुद माखौ लाजि होनबाय थाखो नैबे मोद्ला दंखाबाय नैबे मोद्ला बायोलां बाराखौबा नानि जाबायगोनलै थांसै थौ बनखौनो नागिरबाबो मोनखाला माथो जाबाय बेनो दिनै बहा थांखो बेलाय बहा थांखो बेलाय देरा जाम्बि खेबसे आइलाबो बुं खेबसेल' बुं थै आं लाजियो होनदों होद जाम्बि खेबसेल' होनदों
खेबसेल' होनना दे देलै जाम्बि ए साला मोदला नोंनि बन नागिरनो फैनाया बिदिसो मा रायलायगासिनो नोंसोरो साला लाइन मारिखो नामाखो बेलाय आंनि बिनानावजोंलाय नोंखौ बोरोब्रा लावथियालाय र' ए साला खेलायबावदोंसो आंजों हो फैबाव दे नोङो दिनैनिफ्राय गाबोन फैफिनगोन गुमैलायबाव थ'नानै जोंहाबो थांसै ओंखाम उखैबायलै मैगं खादों नों दा दंना गैया नों दा गैयाबा बेरायसै थु दसे बहायबाफोर र' देलायहैनां नों देलायग्रो आं नेगासिनो दं लामायाव मा दाबो फैयारा बेलाय सिख्ला मानसिनि देलायनाय एसेबाबो माबा जाखागोन आंबो एसे साइज जाहैबाय मा दाबो फैयारा बेलाय टाइमफ्रासो गैला मा मोदला बहा थांनो दसे बेरायहैनोमोनलै गुमै अ सरि आदा 1 2 3 4 पासतानि सिगां न'आव सफैयाबा सानैखौबो नुखाबाय दा औ जागोन गुमै अ सरि आदा नोंनि नोंनानावखौ मा पासताल' 4 रिंगा 59 मिनिट 59 सेकेन्डआवनो नैबे जायगासिम नोंनानावखौ दोनफैफिनगोन आङो थाथ' गुमै जों थांग्रोनोसै मा गुमै लामाबो हगार लामाया डिस्टार्ब Love you गुमै साला मोदलाया थादो दे गाबोन फैफिनबावगोन आं आया ओइ मोदला साला फैलायबाय नोङो जोंनाव
साहा लोंथावथावसो बेरायनो फैदोंमोनलां गुमै अ आदा साहा लोंनो थगायदों मा मोनफैबाय थायो नों सानफ्रामबो जोंनाव होद आदा नोंनाबाथाय खालि आंखौ रागाल'लै नोंनो मोनसे बाथ्रा खोन्थानो नागिरदां जोबोद मोजां बाथ्रा मिथिबाय आदा आं खोनासङा नों बादि मोद्लानि खोथाखौ नों बादि मोद्लायालाय मा मोजां खोथा खोन्थानो रोंनांगौ जाखो होद आदा नों खेबसेल' खोनासंलाय नों होद, खेबसेल' खोनासङालां। खोनासं ओरै फै आदा ओरै फै बै गामि बारनायनि दैमा बारनायनि मैना होननाया खालि नोंनिल' बाथ्रा रायलायबाय थायो रा आंनि सिगाङाव खालि नोंखौल' सोंबाय थायो मा खालामदों मा मादों अहाय दं दिनै लोगो मोनगोन ना मोनाखै खालि बेखौल' सोंबाय थासै आंनाव बियो नोंखौ मिजिर बायदि मोनबायला आं आदा खालि आंखौल' डिस्टार्ब नोंनि खोथा सोंबाय थायो मा होनदों हाबाब बेबायदि मोजां खोथाखौ बेबायदि लामा सामायाव रायज्लाय जायो नामा जाम्बा थु न'आव थु येस एबारसो बिनि बिनानावजों लाइन मारिनो मोनसिगोन आं दासो आयै थाब फै जिराय बावनो जिराय हाब मा खोथाब्रा ओमफ्राय नै आदा नोंखौ दानो लोगो हमनो लिंहरदों नंगौ नामा औ हाब नों दानो ओंखारहैदो आदा थाब ए गोख्रै र' होनबा आं ओंखारहैखासैलै थाबनो औ आइया ओरैसोमोन बेफोरबायदिसो मोजां खबर लाबोनांगौ दा जाबाय थु बैनाय आइया सरि फंबाय थु ए जाबाय थु माबा थु एबारसो नोंखौ सोंबाय थानाया गारसिगोन बियो मिथिबाय औ बैनाय अ आइया थु थाब बावलायलांबायलै गरमजोंनो आदा न'आवथ' मोनबायलै न'आ बेनो नों थादो आं थांग्रोनोसै दे जागोन थांदो आदा थांदो थाब थांदो आदा थांदो दिनैथ' बियो मोजां जालांखासिगोन दिनैनि बादि गल्डेन सानसेया आहा बिनानावजों बे गैयियावनो ओरैबायदि रायज्लायहैबाय थागोन आङो जानाय नंला थाङाबा जानाय नंला माबायदि रोखोमै दंरा मानसियालाय थोद बेफोरखौ बारहो साला सुवादा गवालै बे आंजों थगायनानै थिनहरदोंथ' बे आंखौ बावसो दं नोङो नोंनियाथ' दिनै नोगोर होजाबोखासिगोनलै मानो बे गामि खाथिनि हौवा गोनांखा मैना लोगो हमनो दोनलांना फैबाय आङो थगायनानै मानो बेबायदि थगायलाबायनानै दोनलांखो नोंलाय होद होजाथों आंखौबा नोंजों लाइन मारिनो सानसोआ बेयो एसे दामना हरजाथों थाब थांखादोसो नोङो दा फैब्ला दामनासो हरजागोन नोङो नङाबा माथोरा थाब थाङाबा जानाय नंला दा फैबा होख्लाय जागोनसो होद जालालै ओइ फंबाय थांसै नामा औ आदा थांसै आइराय जोंना मोनाबायबो ना लेखा फरायनांगौ फंबाय नोम्बाजैयाथ' आंखौ बिराद गोथाव खुदुमनानै हरबाय साला होजाथों साननाया खुदुमनानैसो हरजाबावबाय आरो बियो हाब माबायदि खुदुमा आदा माबायदि खुदुमा हो आदा माबायदि खुदुमा आं नोंनो मा होननानै खिथाबावनोब्रा फंबाय
बेबायदि खुदुमना हरदों नोमबाजैया आरो बिहावाथ' रुवाया बोरोब्रा आयु जालालै जाला सालाखौ ओइ फंबाय एक्टिंसोलै बियो एक्टिंसो दहाय बिहावसो खालामनायखौसो खालामफैदों आङो नांला आदा गाबोन सोंफैफिनसां लेखा फरायनांगौ आयराय जोंना मोनाबायना सालाखौ मोनबा दिनै होथारगौमोनलां